हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव नोंथांमोननो मोनसे भिडिअ शेयार खालामनो सानदों। बेवहाय जोङो पेन कार्डजों आधार लिंक पेन विथ आधार जोङो लिंक खालामदोंमोन गोबाङानो आरो जों बेफोरबायदि लिंकखौ जों गोबाङानो सोरबाया स्टेटास चेक खालामनायाव प्रब्लेम जायो एबा आन्दायो। नोंथाङा माब्लाबा गरबर साननो हागौ जे नोंथाङा लिंक खालामदोंमोन मबाइलजों नाथाय बेखौ जादोंना जायाखै। जों बेखौ लोगो लोगो खालामखांनायनि उनाव सक्सेसफुल नोंथाङा लिंक खालामखांनायनि उनाव बेखौ नोङो लोगो लोगो स्टेटासाव नायनो हाया। आफ्टार नोंथाङा 48 आवार्स माने 48 आवार्स आफ्टारसो नोंथाङा बेखौ नुगोन आरो ना। नोंथांखौ 48 आवार्सनि उनावसो नोंथांखौ चेक खालामनो थिनखायो। बेनिखायनो जोङो आधार कार्डजों पेन कार्डखौ जों लिंक खालामनाय लोगो लोगो बेनि स्टेटासखौ जों मोननो हाया। जोङो दायो नायगोन बावैसो आं एप्लाइ खालामखांबाय बेखौ जोङो नायफिननोसै जोङो आधार कार्ड लिंक खालामनायखौ माबायदि स्टेटासाव दङ जादोंना जायाखै साक्सेसफुल जों बेखौ नायगोन। बेनिखायनो बिनि अफिसियेल साइटआव जों हाबोबा मा खालामनांगौ इ-फिलिं नोंथाङा टाइप खालाम इ-फिलिं नोंथाङा इ-फिलिं बेहाय जों नुनो मोनखाबाय आं खालामखोन्दा बेहाय नुनो मोनदों बे इ-फिलिं नोंथाङा बेबायदि टाइप खालाम। बेनिफ्राय जोङो गोजौआव टपआव जों बेबायदि मोनसे लिंक नुगोन बेबायदि इन्टारफेस नोंथाङा टिक खालामदो। बेनिफ्राय नोंथाङा बेबायदि इन्टारफेस फैगोन। इन्टारफेस फैयोबा जोङो बेखौ बोखोनानै नायदो। दायो डेस्कटप साइटआव बानायनानै लानि जोङो दंखायो बेहाय डेस्कटप साइटआव दंखायो। जोङो बेनि गासैबो माखासे स्टेटासखौ जों नायनानै लानि बेनि माखासे इन्टारफेसखौ नुबाय नोंथाङा नायदो। बे साइटआव जोबोर प्रब्लेम जानो नागिरो सम बेवहाय नोंथांनि माखासे स्क्रला जानो नागिरा। बेनि थाखायनो नोंथाङा बेखौ एसे खस्थ' मोनगोन। दायो जों बेबायदि इन्टारफेस नुदों ना होमबा लोगोफोर गोजौआव नायलाय बेवहाय जों नुनो मोनदों 31 आगष्ट 2023 बेवहाय जोङो लास्ट डेट जाबाय आधार कार्डजों पेन कार्डजों लिंक खालामनायनि जोङो मोनसे लास्ट सम मोनदोंमोन बेनो जाबाय बे समानो बेयो थांगबाय। दानिया जोङो फाइनाल जोङो मायाव नायनो नागिरदों बेनि पेजखौ जों नुनो मोनबाय लिंक आधार स्टेटास जों बेखौ नायगोन। नोंथाङा लिंक खालामनो थाखाय नैबे अपसनाव थु लिंक आधाराव नोंथाङा भेरिफाइ खालामनोबा नैबाव थां बेनिफ्राय भेरिफाइ नोंथांनि पेन कार्डखौ अनलि भेरिफाइ खालामनानै लानो हायो आरो पेन कार्डखौबो मबाइल नाम्बार रेजिस्टार खालामनानै लानो हायो। अब्ला नोंथाङा भेरिफाइनि बेहाय भेरिफाइ इउर पेन बे अपसनाव थांनांगोन। दायो जोङो नैबे अपसनावसो थांगोन लिंक आधार स्टेटासावसो जों बेहाय क्लिक खालामनानै होदो। जों क्लिक खालामोबा जों बेबादि मोनसे बिदि मोनसे नोंथाङा इन्टारफेस नुनो मोनगोन। जोङो बिदि इन्टारफेस नुयोब्ला नोंथाङा नायखादो बेवहाय पेन कार्ड बेहाय नोंथाङा पेन कार्ड बेनिफ्राय बेवहाय आधार कार्ड बेनि नाम्बारखौ नोंथाङा टाइप खालामदो। पेननि एकाउन्ट नाम्बार आरो आधारनि नाम्बारखौ नोंथाङा बेवहाय टाइप खालामदो। खालामखांनायनि उनाव जोङो गाहायाव नुनो मोनो बे गाहायाव जोंहा मोनसे अपसन सिखारगोन बेहाय नुनो मोनदों बेहाय हाइड जानानै दं भिउ लिंक आधार स्टेटास जों बे अपसना नुजाफैगोन। अब्ला जोङो बेहाय टाइप खालामनोसै जोङो बिब्दि फिलआप खालामखांनायनि उनाव जों बेबायदि अपसन मोननो हाबाय। नायदो नोंथाङा बेबायदि अपसन नुनो मोनगोन। जोङो बिदि अपसन मोननाय लोगो लोगो नोंथाङा बेहाय क्लिक खालामनानै होदो। अब्ला नोंथाङा नुनो मोनगोन जे बेवहाय मा फोरमायखो। दायो नायदो आंनि मोनसे पेन कार्डनि डेट अफ बार्थजों पेन कार्डनि डबजों आधारनि डबजों माने बेहाय मिलायामोन। बेहाय बार्थडेआ पेन कार्डनिजों आधारनिजों बाव मिलायामोन बेयो अमिल। बेनि थाखायनो बाव मा फोरमायदों नायदो पेन आधार लिंक हेज फेइल्ड बेहाय फेल जाबाय डिउ टु DOB डब माने बे मिस जादों डेट अफ बार्थआ मिस जादों। इन अर्डार टु आपडेट इउर डब इन पेन प्लेस कन्टेक्ट बेहाय नोंथांखौ मा खालामनो थिनबाय एडिट खालामनानै लाफिननायनि माखासे अपसन होबाय। बेवहाय अपसन होदों बेहाय आधार कार्डनि अपसनबो होदों बेहाय अफिसियेल साइट आधार कार्डनि बेहाय पेन कार्डनिबो मोनदों। बेहाय नोंथाङा जायखिजाया मोनसे कारेक्ट खालामनानै लानांगौ बिसोर मोननैनि गेजेराव बेनि उनावसो नोंथाङा लिंक खालामनो हासिगोन। थिग बेफोरबायदि माखासे गोबां प्रब्लेमफोर दङ। बेनि थाखायनो आधार कार्डनि डेट अफ बार्थजों
पेन कार्डनि डेट अफ बार्थजों मिलायाबा नोंथाङा बेखौ लिंक खालामनानै लानो हानाय नङा। दायो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे क्लियार जाबाय लोगोफोर। दायो भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना नायनायनि थाखाय साबायखर आरो नोंथाङा नोंथांनि डाउटखौ एबा नोंथांनि प्रब्लेमखौ मोनसेबाबो क्लियार खालामनानै लानो हाबाय आसा खालामो। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदों, भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो नोंथाङा माय बर' टेक चेनेलनि मोनसे चेनेलाव नोंथाङा भिजिट खालामबाय था एबा साबस्क्राइब खालामनानै ला।